दिनैनि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों बर' माहारि फरायसा आफादा जोंनि नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि काजोलगावआव मोनसे एग्जिकिउटिभ मिटिं लानाय जादों आरो बे एग्जिकिउटिभनि गेजेरजों जोङो गोदानै चिरां डिस्ट्रिक्ट बर' माहारि फरायसा आफादनि वर्किं प्रेसिडेन्ट मानगोनां ब्रिटेन इस्लारि बिथांखौ गायसननाय जाबाय आरो बेजों लोगोसे चिरां डिस्ट्रिक्ट गोदानै केशियार हिसाबै खोमथा बसुमतारी बिथांखौ गायसननाय जाबाय। दा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बर' माहारि फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जुदि बंसु हिसाबै बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि बे थांखिखौ मोगथां महर होनो थाखाय जों माबायदि स्ट्रेटेजि लानांदों, जों माबायदि स्ट्रेटेजि लानांगोन बेनि सायाव जों गुवारै सावरायनाय जादों आरो फैबाय थानाय समावहाय जोंनि नैबे इलेक्शन कड अफ कन्डाक्ट एबा इलेक्शन जोबनाय लोगो लोगो गोदान सरकार भारतआव दाफिननाय लोगो लोगो जोङो दिनै आलादा रायजो दाबिनायनि जि हाबाफारि बेखौ जों फर्मेल हिसाबै जों लालांगोन। नैबे प्रेस मिटनि गेजेरजों साफ्रोमबो बंसुनि बिबानगिरि दैदेनगिरि आरो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आं बे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो बुंनो लुबैदों, जिहेतु बर' माहारियारि फरायसा आफादा बर' हारिनि थामोनथा रैखाथि आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जोङो दिनै जोनोम जादों। दा जाय समावहाय बर' हारिया जे गोबाव सम सोमावसारनानै जे बर' हारिनि सिमां आलादा रायजो सोरजिनायनि जि मोनसे मोन्थोर बियो जोबनानै थांबायमोन, नाथाय बेखौ फिन खेबसे हां होफिननो थाखाय दानि गोदान जोलैसाफ्रा निउ जेनेरेशन्सनि लाइमोनफ्रा जों ज' जानानै जों मोनसे फरायसा आफाद दाफिननानै जि जातिखौ जोङो होबथानो थाखाय, जातिखौ जोङो फोथांनो थाखाय, जोंनि थांखिखौ जों जाफिनहोनो थाखाय जोङो दिनै नांफिननाय जादों। दा जोंहा थांनाय समाव नोंथां सोंनाय बादे दे जोंनि बंसुनि मिरुनि भाइस प्रेसिडेन्ट अशोक कुमार ब्रह्म आरो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बिमल बसुमतारी आरो चिरां डिस्ट्रिक्टनि बंसुनि आफादगिरि इन्द्रजित कुमार ब्रह्म बिथांमोनहा गावसिनि बेक्ति पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय बिथांमोनहा बंसुखौ नागारनानै एबा रिजाइनेसन होनानै बिथांमोना दानि सोलिबाय थानाय बिटिसिनि गभर्नमेन्ट रुलिं गभर्नमेन्ट इउपिपिएल हान्जायाव हाबफैदों। दा बंसुनि जानानै आं आफादगिरि जानानै बेखौनो बुंनो सानदों दि बिथांमोन थांनायाव जोङो मोनसे दे बिथांमोनाबो बंसुखौ जोनोम होनायाव, बंसुखौ दानायाव, जातिनि थाखाय मावनो जों ओंखारनायाव बिथांमोनाबो गोबां बिहोमा दं। नाथाय बिथांमोनहा गावसिनि माखासे पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय बंसुखौ नागारनानै मोनसे पलिटिकेल पार्टियाव हाबहैबाय। दा बेनि थाखाय आं बिथांमोनखौ बंसुनि जानानै आङो बिथांमोननि सार्भिस दसे समनि थाखाय जातिनि होनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावो आरो आं आसा खालामदों फैबाय थानाय इयुनाव बिथांमोननि थांखि, बिथांमोननि जे सिमां, बिथांमोननि जि मावनो लानाय खामानि बे निस्सय मोजां जालांगोन आरो मोगथां महर मोनगोन होननानै आं बिथांमोननिसिम आंनिफ्राय बेस्ट विशेस हरनाय थाबाय। दा बिथांमोना जि गावसिनि पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय बंसुखौ नागारनानै गुबुन मोनसे राजनैतिक हान्जायाव थांबाय। दा बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया, जिथु बंसुआ दिनै जातिनि थाखाय मावनो ओंखारदों आरो जोंनि बंसुनि मावनो थांनायाव गोजान लामा हान्थिनायाव गोबां जेंना आरो जेंसि फैगोन। निस्सय बिनि गेजेराव सोरबा मेंगोन, सोरबा जिरायगोन, सोरबाया माने सारेन्डार जागोन आरो गोबां आनजादफोरबो फैगोन। नाथाय दिनै आङो बंसुनि आफादगिरि जानानै आं जेब्लानासिम आं थागोन बंसुआ जेब्लायबो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जों मावलांगोन, बंसुआ मावलांगोन।
आरो बर' हारिखौ बे बुहुम बिखायाव थांनानै थानो थाखाय आं जेब्लायबो जोंनि बंस'नि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै आं ओंखारलांगोन आरो बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो जोंनि बिटिसिनि जे गोमानाय गोहोखौ दिनै मोनफिननो थाखाय आं जेब्लायबो जोंनि बंस'नि दैदेनगिरि आरो रायजो राजाखौ लानानै आवगायलांगोन। बिथांमोना जे गावसिनि बेक्ति पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय मोनसे हान्जायाव थांबाय, बेयाव बंस'आ जेबो खहा जाया। मानो होनोब्ला दिनै जाथिखौ सिबिनो थाखाय बर' हारिनि रैखाथि थामोनथानि थाखाय खामानि मावनो थाखाय गोदान निउ जेनेरेसन गोदान जोलैसा बिथांमोना दिनै मावनो थाखाय गोबाङानो ओंखारबोगोन। जोङो दिनै गोमानाय जि मिजिं बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि जि गोमानाय मोनसे मिजिंखौ जों दिनै दाफिनबाय एबा जों गायसनफिनबाय। दा जोंनि उनावबो गोबां जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोना जाथिनि थाखाय मावनो ओंखारबोगोन। निस्सय जेब्लानासिम जोंनि थांखि आरो जोंनि सिमाङा मोगथां महर मोना, बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्लायबो जाथिनि थाखाय जों जानजि खाफ्रानानै खामानि मावलांगोन। जुनि जानानै आरो लोगोसे दिनै आंनि थाखाय जोबोद मोनसे गिलिर बिबानखौ दिनै आंनो होनाय जाबाय। चिरां डिस्ट्रिक्ट बर' माहारियारि फरायसा आफादखौ दैदेनलांनो थाखाय आंखौ दिनैहाय प्रेसिडेन्ट हिसाबैहाय सायख'नानै लाबाय आरो बेबायदिनो आंबो गोसो गोथारै नाजानानै लाबाय। आंहा बिसास दङ बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै माखासे आइडिय'लजि जेनोखि सिमां बेखौ लानानै आङो आवगायलांगोन आरो आङो बिसास दङ इसोरा जोंनि जेनाखि सिमां नुनाय बेखौ निस्सय सानसे समाव जाफुंहोगोन आरो आङो आंनि माखासे चिरां डिस्ट्रिक्टनि टीमखौ लानानै बिथांमोनाबो आंजों सहाय होगोन आरो बेजों लोगोसे जों माखासे सिमांखौ जों जाफुंहोगोन होननानै आङो मिजिंथियो। खामानि मावनायनि बेलायाव बेफोरबायदि जेंना जेंसिखौ जोङो नुहुराखै आरो जाय बिथाङा दिनै बंस'खौ एंगारनानै थांबाय, निस्सय बिनि माखासे पार्सनेल उसुबिदानि थाखाय बिथाङा थांदों, बयहाबो मोनथाय दङ आरो बेनिखायनो जों बिथांखौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बंस'नि जानानै जों बिथांखौ बेस्ट उइसेस जों होयो। बिथाङा जेरावखि थाया मानो बिथाङा गावनि लाइफआव मोजाङैनो मोजां मावलांथों, जों बेखौहाय जों उइस खालामो चिरां डिस्ट्रिक्ट जानानै। रायजोफोरनो जों बेखौनो मेसेज होनो सानदों, जों बंस'आ अरायसम जों गसंथानानै थागोन। हारिनि थाखाय जों मावनो ओंखारदों आरो जों हारिनि थाखाय जों मावबाय थागोन। बड'फा उपेन्द्र नाथनि आइडिय'लजिखौ लानानै जोङो अरायसम जों मावलांबाय थागोन। जेब्लासिमहालागि बड'लेण्डआ जाफुङा अब्लासिमहालागि जों अरायसम जों मावलांबाय थागोन। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारहोनो हादों। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।